ไอ้ไกส์मोन नै जोंना ना सारनो फैब्रबलायबाय फाग्ला लकेल दाउ नुलाबायहै लामायावनो देन्जारसो बारि बागाना देन्जारलै खिन्थु न' बागानबो दङ नोंथां मा सावसुबग्रो मा सोना लादों नोंलाय मा खालामनो नागिरदों जेनेबा लाजिदों थारमाने आदै आदै औ मा जों बिबारफ्रा देन्जारलै खिन्थु आं भिडिअसो लादों फाथै ना मा जाखोलाय फाथैयानो ना फाथै ना गलमरिस बाब तामिलनाडुआबो आसामनि बायदि सिस्टेमनि न' दंलायलायो आरोना मा होनो जोंनि बे मा होनो हारसाफोरनि न' बायदिसो मोनलायलांबाय आङो माने देन्जारसो ना सारनो नागिरदों ना गय बागान माबा गय बागानलाय नालेंखर बागान गोजा फुरानो हाब सैमाया नै दानावसो नुखायो दा जाखरल' नुखायो फालाखौ हाब लकेल दाउ आरो ओरै प्लेट दं आरो ना इण्डियानि हाब दाउला दाउ गाबलायलायदों माथो ना थालिर तामिलनाडुनिलै तामिलनाडुनि दाउआ देरफुनाय गोजाखा तामिलनाडुआबो बेफोरबायदि बांसिन तामिलनाडुआव नालेंखरनिल' बागान नुनो मोनखायो दा ने बांसिन नालेंखरनिल' बागान नुनो मोनखायो स्र' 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 नालेंखर दिरुं बानायो नालेंखर फानो नालेंखरनि फैसा आरो बिदि बिलाइफोरखौबो हाबा बायदिसिनायाव फानबावोसै बिसोरो नै न' माने हारसाफोरनि नायबाथ' हारसाफोरनि न' बायदिसो नुगोन दङ बिसिनि जायगायावबो माने गामि सिं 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 हाबफैनांगौ बरिया ओरैथ' फुरा नालेंखर बागान गोजा नावहाय नालेंखर बागान गोजा नोंसोर मा सिगांलै मोजां फैखायो ना मा गामिनि होनदों नोङो बेलस्रिनि तामिलनाडुआव लांथारसै नामा तामिलनाडुनिखौ दे ओइ सेंग्रा नै मा हाय दिकियाजुलिनि दे दैमायाव ना मा ना मोनो जेनेबा बेयाव ना बामि मोनो बेनिफ्राय बे अन्थाइ सोलाग्रा नाया मोननाय जायो बेखौ ओमफ्राय आरो बे ग्लासाव दोननाया खावैनाया मोननाय जायो बालाबाथिया नास्राय गोरिफोर मोननाय जाया ना नाथुर मोनगोन आरो ना दे फुलि गायहांदों नालेंखर फुलि दलहाल' नुखायो ना जायगाखौ दलहाल' नुखायो फुरा बागान गोजाखादा बाब गामि बायदियानोखादा गामि सिं सिंफ्राव बिदिनो थायोलै ना बरियानो जायगाफ्रा हाब तामिलनाडुआवबो खमला बागान दङ नारें ना खमला जाखो खमला बागान गोजा सजना थालिर बागान लागासिनो दै थिंखि हाब सोर थायोब्रा बेयावलाय जोंहा गणेश बाबायासो थायो खोमा बेयाव थाइजौ थाइजेनबाय माथो नै थाइजौआव थाइजेनबायनो ना हमनो थांथारसै नामा ना हमनो थांनो नागिरदोंमोन दे नोंथाङा मा होनो आंथ' मा बुंनो हमहैनोसै आरो बिबार बागान दंथारलै नै गामि सिं सिंथार गामि सिङाव हाबलांगासिनो जों दा फुरा गामि सिं सिं हाबथारनांगौ ना ओइनो नामा मोनसिगोन मन्दिर नालै ओंख्रि जाग्रा थालिर खोमा इयो
सेमाफ्रा देन्जारलै तामिलनाडुना खिन्थु थिंख्लाङा नै थिंख्लां बागान जेरैबो जोबनो हाया बुंजोबनो हाया थालिर बागान नायदो नालेंखर बागान बुस्थुआ गामि सिस्टेमसो नुबायलै आङो ना गामि सिस्टेम फुरा नालेंखर बागान गोजा एकदम लाजाखायाल' दा फुरा नालेंखर बागान गोजा मन्दिर गावसिनि मन्दिर माने मन्दिर दाउफ्राबो फेरा फेरा दंथारो ना नै दाउफ्राबो फेरा फेरा दंथारो गणेश मन्दिर बाप्पा हाब नोलो ओरैबो थाङो नै ना लायनो खनबेसे जागोन नोङो इयाव फैनाया ना लांफैनाया खनसेल'सो फैनायमोनलै सिगाङाव थास' बिथुरि लांनो खननै जादों खननै थास' बिथुरिबो मोनो आरो ना बा आसाम सिस्टेमानो माथो नै मैया गिदिर जाखागोन नै दा हनांगौल' इयाव हाबनानै ना देन्जारलै नोलो बागान गोजानोहाय न' लुनोबा इयाव थिंखि बानायबाय ओइयाव दैमाया बेनिनो नायाथ' देन्जार नंखागोन बे ओइ साम' मोनबा साम'जों जालाय सबायजों जानांगौ दैया खिन्थु गिदिरसो माथो दैया ना नै थास'आ थास' बिबार मोनगोनदांलै ना मोना थास' बिबार मोनगोनदां ना मोननाय नङा ना ओइ नै दाउब'बो मा दाउब'लै नै ना लांफैग्राया जोंना फाग्ला दिनैसो फार्स्ट टाइमलै दैया एसे देरसाबसाब ना बाब इयावनो होख्लायनोसै जोंना नोगोद ना थाखागोनलै ना इयाव दैया गोथांलै बाब बुस्थुआ न'लै हाजोबो गैया बुस्थुबा मारै दै फैनायलै जों हा दै गोथौ खोमालै ना बैफोरावबो बोबा मोनगोन ना इफोराव बाब अन्थाइफ्रा लुनदाव लुनसिनो दंलै खिन्थु गैया दुगैदों हाय गाइसमोन नै जोंना ना सारनो फैब्रबलायबाय फाग्ला लकेल दाउ नुलाबायहै लामायावनो देन्जारसो बारि बागाना देन्जारलै खिन्थु न' बागानबो दङ नोंथां मा सावसुबग्रा मा सोना लादों नोंलाय मा खालामनो नागिरदों जेनेबा लाजिदों थारमाने आदै आदै औ मा जों बिबारफ्रा देन्जारलै खिन्थु आं भिडिअसो लादों फाथै ना मा जाखोलाय फाथैयानो ना फाथै ना गलमरिस बाब तामिलनाडुआबो आसामनि बायदि सिस्टेमनि न' दंलायलायो आरो ना मा होनो जोंनि बे मा होनो हारसाफोरनि न' बायदिसो मोनलाय लांबाय आङो माने देन्जारसो ना सारनो नागिरदों ना गय बागान माबा गय बागानलाय नालेंखर बागान गोजा फुरानो हाब सैमाया नै दानावसो नुखायो दा जाखरल' नुखायो फाग्लाखौ हाब लकेल दाउ आरो ओरै प्लेट दं आरो ना इण्डियानि दाउला दाउ गाबलायलायदों माथो ना थालिर तामिलनाडुनिलै तामिलनाडुनि दाउआ देरफुनाय गोजाखा तामिलनाडुआबो बेफोरबायदि बांसिन तामिलनाडुआव नालेंखरनिल' बागान नुनो मोनखायो दा दे बांसिन नालेंखरनिल' बागान नुनो मोनखायो स्र' नालेंखर दिरुं बानायो नालेंखर फानो नालेंखरनि फैसा
नालेंखरनि फैसा आरो बिदि बिलाइफोरखौबो हाबा बायदिसिनायाव फानबावोसो बिसोरो नै न' माने हारसाफोरनि नायबाथ' हारसाफोरनि न' बायदिसो नुगोन दङ बिसिनि जायगायावबो माने गामि सिं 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 हाबफैनांगौ बरिया बरिया ओरैथ' फुरा नालेंखर बागान गोजा न'हाय नालेंखर बागान गोजा ओ नोंसोर मा सिगां सिगांलै मोजां फैखायोना मा गामिनि होनदों नोङो बेलस्रि दख'रानि बेलस्रिनि तामिलनाडुआव लांथारसै नामा तामिलनाडुनिखौ औ दे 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 ओइ सेंग्रा नै मा हाय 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 आङो ओरै माबानि दिकियाजुलिनि दे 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 ना हमनानै दोनै दैमायाव ना मा ना मोनो जेनेबा बेयाव ना बामि मोनो बेनिफ्राय बे अन्थाइ सोलाग्रा नाया औ मोननाय जायो बेखौ ओमफ्राय आरो बे ग्लासाव दोननाया खावैनाया औ बहुद मोननाय जायो बालाबाथिया नास्राय गोरिफोर बेखौ मोननाय जाया ना नाथुर मोनो नाथुर मोनगोन आरो ना दे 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 फुलि गायहांदों नालेंखर फुलि दलहाल' नुखायोना जायगाखौ दलहाल' नुखायो फुरा बागान गोजाखादा बाप बाप गामि बायदियानोखादा गामि सिं सिंफ्राव बिदिनो थायोलै ना बरियानो जायगाफ्रा हाब तामिलनाडुआवबो खमला बागान दङ नारें ना खमला जाखो खमला बागान गोजा सजना थालिर बागान गासिनो लागायगासिनो दै थिंखि हाब सोर थायोब्रा बेयावलाय हाब जा गणेश बाबायासो थायो खोमा बेयाव थाइजौ थाइजेनबाय माथो नै थाइजौ थाइजेनबायनो गिदिर थाइसे दंलायबावो ना ना हमनो थांथारसै नामा ना हमनो थांनो नागिरदोंमोन दे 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 नोंथाङा मा होनो आंथ' मा बुंनो हमहैसै आरो बिबार बागान दंथारलै नै गामि सिं सिंथार गामि सिङाव हाबलांगासिनो जों दा फुरा गामि सिं सिं हाबथारनांगौ ना ओइनो नामा मोनसिगोन मन्दिर नालै ओंख्रि जाग्रा थालिर खोमा इयो सेमाफ्रा देन्जारलै तामिलनाडुना खिन्थु थिंख्लाङा नै थिंख्लां बागान जेरैबो जोबनो हाया बुंजोबनाया थालिर बागान नायदो नालेंखर बागान गामि सिस्टेमसो नुबायला आङो ना गामि सिस्टेम फुरा नालेंखर बागान गोजा एकदम लाजाखायाल' दा फुरा नालेंखर बागान गोजा मन्दिर गावसिनि मन्दिर माने मन्दिर दाउफ्राबो फेरा फेरा दंथारो ना नै दाउफ्राबो फेरा फेरा दंथारो गणेश मन्दिर हाब नोलो ओरैबो थाङो नै ना लायनो खनबेसे जागोन नोङो इयाव फैनाया ना लांफैनाया खनसेल'सो फैनायमोनलै सिगाङाव थास' बिथुरि लांनो खननै जादों खननै थास' बिथुरिबो मोनो आरो ना बा आसाम सिस्टेमानो माथो नै गैया गिदिर जाखागोन नै दा हनांगौल' इयाव हाबनानै ना देन्जारलै नोलो बागान गोजानोहाय न' लुनोबा इयाव थिंखि बानायबाय दैमाया बेनिनो
नायाथ' देन्जार नंखागोन बे ओइ साम' मोनबा साम'जों जालाय सबायजों जानांगौ दैया खिन्थु गिदिरसो माथो दैया ना नै थास'आ थास' बिबार मोनगोनदांलै ना मोना थास' बिबार मोनगोनदां ना मोननाय नङा ना ओइ नै दाउब'बो मा दाउब'लै नै ना लांफैग्राया जोंना फाग्ला दिनैसो फार्स्ट टाइमलै दैया एसे देरसाबसाब ना बाब इयावनो होख्लायनोसै जोंना नोगोद ना थाखागोनलै ना इयाव दैया गोथांलै बाब बुस्थुआ न'लै हाजोबो गैया बुस्थुबा मारै दै फैनायलै जों हा दै गोथौ खोमालै ना बैफोरावबो बोबा मोनगोन ना इफोराव बाब अन्थाइफ्रा लुनदाव लुनसिनो दंलै खिन्थु मेथाइआनो गैया दुगैदों फाग्ला बिथिं लामा जायो बारस'ग्रासो नुखायो दोलबारिनो मा बुस्थु मैगंखौ लांनांगोन खोमालै बे माबाखौ बिसंखौ ना थास' बिसंखौ लांजागोनदां खोमा नायदो बेफोरनोथ' मा थालाबायो बेफोरावनोथ' देन्जारलै मा जायगायाव सफैखोलै तामिलनाडुआव बेफोरबायददि दंलायो होमबा बाब लागाव ओइ मेना ओइ मेना इउटुबाव हगारगोन माला गिदिरानोलै हाग्राना इयो लागाय एबारसो नानि मेथ'खा बारि मोनफैदों इफोरावबो एवना जालाङो नामा फाग्लाफ्रालाय सोरबा ओइ जायगा सफैबायना ओइ बे मानि रड दै थिंखि नामा इयो दै थिंखिनिमोनलै इयो ना ओंखायनोथ' ओइला ओरै मेथ'खा बारि दं माथो इनो बाब ओइ लागायजेनबायानो नै लागायजेनबाय मोना तामिलनाडुआव फार्स्ट टाइम नोंथांमोना नायदो एकदम मोनग्रा मोना जिखुनु जाया फार्स्ट टाइम लागायबाय नायदो मोजां नायलांबाय थाबानो जाबाय जोंनि भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनोबा ना बालाबाथिया दं नामा फाग्ला दि हासारलायदों माथो सोखाव सिङाव सोखाव जायाखैलै नोंसिना होनदो आरो दे नायदो नोंथांमोना ओरै बैनाय सोखावलांदो बैनाय सिंजों सिं नोंनाबो सोलां सानैखौ दोन नोंनिया सानैखौ दोन सिंनिखौ बोलां सानैखौ दोन सिंनिखौल' बोलां इसोरलै माबा डिरेक्टराबो माबायाबो केमेरामेनाबो माबा खोन्थालायनांगौबालाय बोरै जागोनलै बे दे जायो अन्थाइ गोजाबाबो बिदि नारख'दो दे नायदो ना हमना जाग्राफोरा लागायबायलै रायजोफोर जाथ्रा बारलि गाखोबानो जाबाय बोरो लांखानांसिगोन नायखौ नामा न'फोराव हमना थांदे आरो खाथियाव फै न'फोराव एसे बिन्दास जायोना लागायसैलाय नायदो लागाव
लागायबायलै खिन्थु सांगिया गानजोबनाय सोरबा फेन हाफ पेन्ट गानदों फाग्लाफोरा फेनबो लाबोफायाखै जेबो लाबोफायाखै दा गोजांनानै थांदो आरो दा नास्राय नोंखौ जेनबाय नामा आंलाय साम' लागोन ना खिन्थु खासेव मोननो हागौ नाय मोजाङै मालाबा फैबा नांगौ बाब खाथियाव साम'लादाय ना दं माथो ना दङ फार्स्ट टाइम सेरथामसो सेरसिन जख' मोनबालाय गाइस सेरसिन जख' लाबो लाग्रा लायनांगोनसो र' आं खाथियाव लानाय जाथ'वाखैमोन लाबो साम' लाग्राबो लाबो फार्स्ट टाइम जात्रा सेरसिन जख' माथो सोना दोनदोंब्रा सोरनि बिलाय सोरनि बियो मबाइल फिसासा दानथाय ना सोफाजागौमोन दा मबाइलजों बोरै ओंखारगोन आङो लासै ओंखारनो हागोन ना देर केजि जमानलै खिन्थु मोजां देखायो नै मनायाव आयै नै साम' मोनदों देर केजि जख' फार्स्ट टाइमनि जात्रा ओइखौथ' आं बोरै बारसिगोन जात्रा लाग्रोबाय नों आखाइखौल' फिनाङा खोनाबायना मनाखौ लाना फै गासिखौ लाना फै बेखौ लांफा थुना लाथ' नाय सेकेन्ड टाइम बे हमनाय जादों बिदि मोनसे जाया सेंग्रा जोहोलावफोर नालाय खारबाय खोमा दे मुसायानो गिदिरसो माथो दैया गिदिरद्राय जाबाय ना नङाबा मोनगौमोन इयाव दैया गिदिरद्राय जाबाय गाइसमोन माने नाखौ मोननो थाङा माने नाया बिराद दंमोन दंनायालाय दै एसे खमायबावनांगौ ना मोनाखै नै आं थास' बिसंसो खानोसै तामिलनाडुआव थास' बिसं हानाय नायदों बिथाङा लागायदों बेनो इथिं आरामथारनो लागायना हो र' थास' बिसं खादों नै थास' बिसं फाग्लाफ्रा थांजोब्बाय थास' बिसं खादों मा फिथाइलै बेलाय गंना थ' लागाय एसे गुदियाव हादो थल' बख'दो बे गोरलैया जाजाजोबो हिनजाव मोनबा बोरै जानांगौ जाखो बिदिबालाय सोरबायदि लागोनलै बेखौ सिख्लाफोर दंबा बेखौ गोसोथोगोन जानोलै लागायना हो बिलाइसो गोथावलै ना गोरानजों फाग्लालाय नों बे थास'नि मैल'खौ मोनजाफेराखै नोङो फाग्ला लागायथारदों नै नै ओरैजोबो लागायना हो फाग्लाया जानो लोंगौलै फाग्लाखौ दा सावसुग्रावनो थां होनायसो गैयालां खेंखाय होलायगोन आंना हा नै इयावबो लागायना हो मोननै जागासिनो मोननै लाग्राया बोरो मनाया ओइनि इयावनोसो